हेल' नैरोजा नैजिब्रै मायथाइया दाबो थाङाखै नामा? समा फैगासिनो थांदों। 25 हाबनायनि सम जाबाय। थांगोनना आङो सम जाबा। समालाय जागासिनो माथो मानो दाबो थाङाखै? थांनायनि सिगां नोंखौ बिदाय लालांनांगोन ना आं हारसिं। बिदाय नांलायला दे थांदो। खाथियाव फै। बिदाय नांला बिदाय। खाथियाव। दा दिनैनि सानाव नोंखौथ' गोबां हादोरावनो आलो गोजोन मेथाइ खननानै दामनानै नाजावनानै लासिगोन नों 2025खौ नोंखौ। नाथाय आंखौ एंगार हरसिगोन, आंखौ बिदाय होसिगोन, आंहा दुखुनि सान। रंजानानै बिदाय होगोन होनायालाय। आंखौ रंजानानै बिदाय होआ, आंखौ थिनहरगोनसो। बिदायबो होनायबा थिनहरगोनबो जों खारनोबो हागौ आरो। जोंहा जि गोदान फैबाय, दा जोङो गोदानखौ जों नाजावगोन आरो नोंखौ बिदाय हरगोन आरो नारखोना हरसिगोन जोङो। जों सानैनि गेजेराव समा फैगासिनो दङ, आं थांनांसिगोन। जों सानैजों केन्सेल लानोसै। जों बिदाय होबाय। बाय। दे 2025 मायथाइया फैबाय जोंनि जिउआव, न'खराव, मण्डलीयाव।